हेलौ लोगोफोर गासैखौबो वेलकाम नुबाय माबायदि जायो एक्सिडेन्टआ जाय मानसिया एक्सिडेन्ट जादों बेखौ फोथांनो थाखाय मालाय रां गोनांफ्रा दोहोन सम्पति फाननाङा जासे फाहामनो हायो नाथाय जों गोरिब गुन्द्राफ्रा दोहोन सम्पति फाननानैसो जोङो एक्सिडेन्ट जानाय मानसिखौहाय फाहामनांगौ जानानै फैयो अब्लाबो सोरबा बिदियाव थांबावा बेराफारसेथिं आरो थाखाबो थांबाय सम्पतिबो थांबाय आरो जाय मानसिया एक्सिडेन्ट जादों बेबो थांबाय दे होमब्ला भिडिअखौ नायदो बेनि उनावहाय लाइक फल' खालामना थांदो साबस्क्राइब खालामना थांदो लोगोफोर सासे आथिं बायनाय आदैया आंनाव फैसा बिदोंमोन मानसियाव थांखां र' आं खुस्रा गैयैलाय ओंखायनो आं होलांनो मोनाखै ओमफ्राय दा आं होफैफिननो नागिरदोंमोन होफैफिननो फैदोंमोन मानसिखौ नुबावाखिसै आङो बहा थांखो र' मानसियालाय बर' नेबो जिरायना दं ना दहाय खुस्रा गैयामोन आंनावहाय ओंखायनो होलाङाखै आङो ओमफ्राय नों बबेनि आं बलांगुरि बिजिनि बलांगुरिनि ओमफ्राय नों बाहाय मारै फैखो बेयाव बिबायनो थांनांगौ फिसा सानै दङ जाहोनो हाबा उफाय गैला बियाबा उफाय गैया मैया गसो थाइबा हरसे ओमफ्राय बिबायबाय ओमफ्राय मोनदों आरो बिजिनि बलांगुरि आथिया मा जाया आथिया एक्सिडेन्ट जाबाय ओमफ्राय दा 4 बोसोर जाबाय जेबो जालालै थाबायनो गैला आरो थाबायनो हालाबा जेबो हाथाराखिसै माजों जायामोन एक्सिडेन्टआलाय गोलैखायो नुवाखैनो गोलैखायो आरो ट्रिटमेन्ट खालामदोंमोन नामा सिगाङावहाय माजों जायामोन बाइकजों आरो बिसोर सेंग्रा सानैयाबो थैबाय जोंनि गामिनि नुबायना लोगोफोर माबायदि जायो एक्सिडेन्ट जाब्ला बेनि थाखायनो आङो नोंसोर ओंखायनो आङो खामानियाव बायनाय नोंनिया दा ओमफ्राय दा थाबायनो हायाखिसै हालाब्रा ओमफ्राय आं दा फैसा खांला बायदों उफाय गैया बे टेकनिकखौ आरो मारै खालामनो हागोन दा सोर साबैसे फैसा होबाय थानो नोंलाय रावबोथ' होआ ना रावबो होआ फैसानि बे बाजाराव नोंसोरनि क'क्राझाराव थांनांगोन आङो बिसोर होला बे बर'फ्रा आङो ओमफ्राय उफाय गैया बाजाराव मागियाबा बिदिथ' उफाय गैया दा सासे जाना दङ एक्सिडेन्ट जाना दङ दा बियो माबायावसो दंहैयो गथ'आ हस्पिटालावसो दंहैयो दा बेखौबो आङो केस टेस्ट गेलेनानै बेनि जाखिनि खरसा बेखौहाय दिहुनना होनो थांगासिनो दं आङो दे होमबा आदै दे मोजाङै थादो आरो एसे खेल खालामनानै दे खस्थ' खालाम दे उफाय गैया जाबाय जेखौनो ना दे गोजोन्थों स' नुबायना लोगोफोर माबायदि जायो एक्सिडेन्ट जाब्ला दा आदैया एक्सिडेन्ट जानानै आथिं बायनानै दङ थिग आङो सिगाङावहाय जुदि लोगो मोनोमोनब्ला जाखिनि खरस थांनाय बेफोरखौहाय बोखांना होनो हागौमोन दा आदैया एक्सिडेन्ट जानानै बेसेबां बिराद खरस थांदों होननानै फोरमायदों आरो बेजों लोगोसे आरो जाखिनि खरस थांनाय बेखौहाय बोखांनानै होग्रा रावबो गैया बेनि थाखायनो आङो दा नोंसिनि खाथियाव फैदों बोखांनाय माखासे बुस्थु माखासे खरस जानाय आरो माखासे रांखिनि धन सम्पति बानायनानै जुदि हा हु फाननानै जुदि नोंसोरो ट्रिटमेन्ट खालामना होदों बेफोरखौहाय आङो लाबोफिननो थाखाय जाखिनि खरस थांदों बेखौहाय आं नोंसिनो बोखांनानै होफिननो थाखाय बे बुस्थुखौहाय आङो नाजादों आरो खालामदों जाहाथे नोंथांमोना जाहाथे आंखौ हाजासे हागौमानि सापर्ट होयो आरो भिडिअखौ हानायखिनि बेसेबां हायो एसेबां शेयार खालामो बे आंनि हास्थायनाय आरो आं नाजानाय बिसोर जुदि शेयार खालामबासो माखासे मिथियै मानसिफ्रा मिथिगोन दा बेफोरबादि मानसिनोहाय दा नोंसोरो थाइसे होनानै जेबो लाब गैया बेफोरथ' आथिं आखाइ दं थाबायनो हायो मा हायो दा बेफोरनोहाय बिदि होनानै जेबो लाब गैया दा सान्दा टेक्स होनानै जेबो लाब गैया ओंखायनो नांगौबा लेंग्राफोरनो बा सोरबा माबाफोरनोहाय मेगन नुयैफोरनोहाय बा सोरबा थाबायनो हायै मानसिफोरहाय बेखौ होनो नांगौबा दान हो दा थाबायनो हानाय मानसिफोरनोहाय दान होनानै जेबो लाब गैया स' बेनोसै आंनि बुंनांगौआ भिडिअखौ नायदोंबा लाइक फल' खालाम आरो साबस्क्राइब खालाम थेंक इउ